दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बयनिबो थाखाय जोबोद सोमोनांथाव आरो हेफाजाब गोनां, मानोना आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन गावनि मबाइलखौ डिजिनिफ्राय साबसिन माबोरै बाहायनो हायो एबा दामनानै एन्जय लानो हायो। डिजिनिफ्राय साबसिन माने जुदि नोंथाङा गावनि मबाइलाव हेडफनजों सोनानै MP3 खोनासङोब्ला डिजिनिफ्रायबो साबसिन खोनानो मोनगोन। आरो लोगोफोर, जाय बे आदबा बांसिन मोजाङै जागोन जेराव कार एबा न'आव थानाय ह'म थियेटार दङब्ला साबसिन खोनानो मोनगोन आरो सानगोन डिजि दामदों खोमा होननानै डिजिनिफ्राय साबसिन बेस्ट जागोन। अब्ला लोगोफोर, बेखौ माबोरै खालामनो, बिनि थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर, बिनि थाखाय नोंथाङा मा खालामनांगौ? गिबियावनो बेखौ आं खोन्थागोन। नोंथाङा जायखिजाया एप्सआव MP3 दामनो हायो, जेरै जिअ' मिउजिक, प्ले मिउजिक आरो गुगोल प्ले मिउजिकआव MP3 दामनो हायो। जेरावखि जाया MP3 दामोब्ला जोबोद मोजां डिजे बायदि साउन्ड जागोन। अब्ला नोंथाङा मा खालामनांगौ? गोसो होनानै नायलांदो। अब्ला बे आदबनि थाखाय गासै मिलायनानै मोनथाम सेटिं खालामनांगोन। गिबियाव गावनि मबाइलनि सेटिंआव लांदो। सेटिंआव लांनायनि उनाव बेयाव मोनसे अपसन मोनगोन, साउन्ड एन्ड भाइब्रेसन। अब्ला बे अपसनखौ क्लिक खालामना होदो। बेयाव लांनायनि उनाव गाहायथिं बोख्लायबोबाय था। बेयाव नुनो मोनगोन साउन्ड क्वालिटि एन्ड इफेक्ट्स। अब्ला लोगोफोर, बेखौ थुनानै होबावदो। बेयाव नायनो हागोन, बेयाव जाय फीचार थायो बेसिक्सआवनो जों नुनो मोनो, बेखौ बेयावनो दोननानै ला। बिनि उनाव मा सेटिं खालामनांगौ गोसो होनानै नाय। बेयाव मोनथाम सेटिं मोनगोन। गिबिया साराउन्ड, गुबुन मोनसेया AM/Pro। बे सेटिंखौ अफ खालामनांगौ। सोरबाफोर बुंब्ला अन खालामनो, नाथाय बे गुबुन मोनसे आदब जागोन। आं खोन्थानाय आदबा अफ खालामनांगौ। बेनि उनाव जेबो खालामनांला होनब्ला बेक लाबोदो। बेनि उनाव मा खालामनांगौ? नोंथाङा गावनि मबाइलनि प्ले स्ट'राव मोनसे एप्स डाउनल'ड खालामनांगौ आरो डाउनल'ड खालामनायनि उनाव मोनसेल' सेटिं खालामनांगौ होनब्ला प्ले स्ट'राव लांदो। बे एप्लिकेशननि नामा जाबाय साबवुफार बेस। बे एप्सनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपशनाव मोनगोन। डाउनल'ड खालामनायनि उनाव अपेन खालामदो। अपेन खालामब्ला बेबायदि नुगोन आरो गिबियाव गावनि मबाइलनि प्लेयाराव थांगोन, होमब्ला प्लेयारनिफ्राय बेक लाबोफिन। बिनि उनाव बे एप्लिकेशनखौ खुलिफिनबाव। दानिया गोजौआव मोनथाम डट मोनगोन, होनब्ला बेयाव थुनानै होदो आरो मोनसे सेटिंनि अपसन नुनो मोनगोन, बेयाव क्लिक खालामना होबावदो। बिनि उनाव मा खालामनांगौ? बेयाव मोनथाम सेटिं दं, बे मोनथामखौबो अन खालामना लादो आरो बे मोनथाम सेटिंखौ अन खालामनायनि उनाव बेक लाबोदो। बेक लाबोनायनि उनाव गाहायाव भलिउम बायदि नुनो मोनगोन। बेयाव नोंथाङा 100 खालामनो नाङा, 50निफ्राय 70नि गेजेराव लाखि, बिनि बांसिन लाखिनो नाङा। बिनि उनाव जेब्ला MP3 खोनासंगोन अब्ला नोंथाङा फोथायगोन आं खोन्थाबाय ह'म थियेटारजों खोनासंब्ला जोबोद गोमस्रावगोन। जुदि हेडफन सोनानै खोनासंब्ला जोबोद मोजां इन्जय लानो हागोन। बे जोबोद सोमोनांथाव, नोंथाङा सानब्लाबो सानस्लाबनो हानाय नङा। होनबा लोगोफोर, बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामना थारैनो खोन्थादो।